नेबायनो आंखौ नोंखौ आंसो नेगोन होनदोंमोन नोंलाय मानो नेनांगौ दे दाबो जेबो नङा ओमफ्राय आंनो फैसा नांगौमोन दखना बायनो साला जिरायस्लाब मोनै फैसालै न' ला दाम खमि बायना ला फैसा गैला आंनाव जोंहा आइनि दाउ बिमा माथाम दं बेखौसो फानना लाबोदों आं जिरायनोसै फै सनाया आंना जा मोजांखा जागोन दे बांद्राय दाउनफ्ला ओमफ्राय बिदिनो थाबाय थानोसै खनसे खुदुमदोब्रा सना खनसे खुदुमाहाय आं लाजियो हाबा जायालासिनो माखौ लाजिनांगौ दानि जुगावलाय दे ओरै फैबाव खाथियाव नाङाहाय मा हा नोंसोरलाय मा सेलायबाय थादों बावलाय सोर बे एम्बु खुगाया बेयावसो गाबफैनो मोनलायबाय सोंदोसोरा आङो नोंसोरलाय माखौथो सेलायबाय थादों जोंना दानि सैमा मासे खिफिना गालांदोंमोन बेयाव बे खिफिदैखौनो सेलायगासिनो दङ जोङो दा नोंनोबो नांगौ नामा थै मा होनोरा दिनैसो मबाइल मोनदो बेसेबा गोबावनि उनाव र' जेबदोनो रायलायहरनि साला सैमा मबाइल सेस जाबाय माथो आंनिया मानो गार'खो बोरमा गाइखेरजों नारेंखलनि लारु बानायना लाबोदोंमोन आङो सेस खालामबाय नों इसोरखौ गारथारला आंथ' नंखाया बेगाबो आंनि नंखाया नोंसोरना साला आं नङाब्रा बै थांनायासो बेगा सोरनि आंनिनोमोन साला सैमा नोंनिसो आं मबाइलखौ सेस खालामनोसै हा आयु आलु जोबथारबायलै दिनानो गाज्रिमोन खोमा आंना दिनै बुन्दु सफैबाय आसुला बिबारखौ मानो लादोंब्रा सिख्ला सासे फैगोन नाय नै आसोल सिख्लाया फैबाय ओइ सिरि था बारा मोदला मोदलि दा देखाय नो बिबारखौ लाथ' दाहाय आं बिबा हो आसोल आं रायलायहैनोसै नामा ओइ जाम्बा फैग्रोनो हो आरो नों जेबो बुंनाङा आं रायज्लायगोन नों बबा जानानैल' था गावबा बेसे गोरों आंखौसो बबा बुंबावबाय बहा थांनोब्रा जारौ गिलासनि बार जानो बेरायदों जोंबो बारहावा जानो फैदों सामफ्रामबो बिजिथार आंना बेरायनो टाइमखौनो मोनलायलाया मानो सम मोना ना साख्रिफोर मावो जारौ आं एसबिआइ बेंकनि मेनेजार सामफ्रामबो आं फैसाजोंनो गेलेबाय थायो बेलाय माला साख्रि मोनखो बिथाया थगायबावबाय आं नोंनो फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन हा माथो खर' सुफोरबाय थाखो आसोलना खर' दं बेनो मानलायबाय खोमा आसोलना है सिरिथा बुरबक बे बुरबकआ थगायदोंसो नै साफाथार आंना खर'आ आंखौसो थगायसुला बुंबावबाय साला असयबुआ सना आं नोंखौ मोजां मोनबाय वे बुस्थु हरदो उनथिं बिबार खंबन ना थारा खंबन आसोल थाराखो बुरबक
मा बिलाय खोमायग्रा गनथुखा साला सुवार सना मा बुङो दा नों आंबो नोंखौ मोजां मोनबाय सना होमबा सनानाथ' गोबां रां दंखायो आंनो दख'ना बायनो रां नांगौमोन दख'नायानो गासैबो गैला बेबि नों दख'नाखौ मा सिन्था खालामदों साला सैमाया आरो बेबोसो बुंबावबाय आसोला भिखारिफोरनो सानसेयाव 500,000 ओरैनोसो हरसियो बाइक गारिफोरखौथ' ओरैनोसो न'फोराव गारना दोनो आरो जानायाथ' दाउ बेदर अमा बेदर बोरमा बेदर मेल्लाथार होदबक सिरथा ए सनानाव फैसानि आंखालानो गैखाया होनबाथ' दंनायालाय दङ सना आंहा लेट जाबाय थांनोसैमोन आंनो रांखौ हरदो सना हरदो आसोल हरखाजोबदोब्रा नो दे होनबा सना आं थांसै बाय होद साला सैमा आंनि फैसाखौ सेस खालामजोब्बाय नोङो हिन्जाव मोननायावनो 2000 फैसाखौनो टेनसन लायो थ' थांसै आसोल कनफिउससो मोनलाय लांबायलै आं थु आसोल दिनै लोङो दिदो गंसे फैसा गैथ'आ आंनाव नोंलाय माला लोंहोखोब्रा आंखौलाय आंसो लुटिजोब्बाय नों साला सैमा आंला बानायजोब्बाय नों आंनि फैसाखौसो ओइ खाना दाउला नुवाखै नामा मानसियालाय अमा गाइखेर लोंनानैसो फुंनाय नामाब्रा ओइ मा बुंदोंलै नोंसोरो बे थाखो बिस्टारसो र' बन्दुफोर बुलायनाङा ओइ आसुल माखौ गिदों नोंलाय ओइ नोंनि गेरेटखौ देखायना होलाय सैमाखौ गेरेटखौ हैद आं बेफोरखौ जेबो रोङालै नों आंखौ मालाबा बुजासो होगोन हैद आं थांसैलै नोंजों जेबो जाथारा ओइ आसुल र'लै हारसिं जायो आं हारसिं हानाय नङा बुजाथारगोन दिनै साला सैमाया लागा जाथारसिगोन दिनै ओइ मा बुंदोंमोनलै नों खाना दाउला आखाय दाहो ओइ दिगदार दं आंनि आफाया मा मावो नों मिथिगौ मा मावोब्रा बुंलाय SBB मा SBB बेलाय माने सानफ्रोमबो बयजोंबो बुजानाय थै साला सैमा आइदि आं नोंनो मोजां मोनसे किरिट देखायनि आफाया दिन्थिनाय मा केरेटफोरा बेलाय आखायाव हगारब्रा ओरै गिदिं गं एसे ओइ नों खारमाराथ' खारा ओइथिथा रेडि आइदि असय बआ गारजों खिथाव सौना होनाय बायदि मोनलायदों मा जाखो सना बैयाव सासे मानसि लामा बारनो हायिनि बारहरदोंमोन आं बेयावनो आंखौ उनथिं बाइकआ फैनानै सौना होदों आयु जोबोद खस्थ' मोनदोंना सना गोजौ गाहाय साजोबथारदों दे दाहाय 10 ताकानि मलम फोना ला ओमफ्रायलाय मानो लिंहरामोन आंनो फैसासो नांगौमोन खालि फैसाल' न' ला दाखालि बोरमा बिमा फाननायसो बे फैसाया दे होमबा आं थांसै गोबाव जागोन लोगोफोरा नेगासिनो दङ रब्रा सना दसे थाबाव नांथ'ला दे थांसै आं सालियालाय सोरबा गोसो खामानिसो दंखायो नामाब्रा
मा मोदाय बायदि खावब्ला खावब्लि नुजाफैनांगौ जाखो नोंलाय आं नोंखौसो फोजानो फैदों थु बेरायनो थांसै आसोल जोंहा थौ होमबालाय हेलौ मामोन सना आं हाबा जानोसै हाबा गाबोन लायनोसै होमबा आं नोंजों नङा गुबुनजोंसो मा बुंखो नों साख्रि आवला नायनो फैदों आंखौ गारिबो दंखायो मालदारखा नोंनावथ' जेबो गैखाया गारिजों नों दिनैनिफ्राय नोंजों जेबो सोमोन्दो गैला दोनदो दिनैनिफ्राय टेनसनानो जोबखाबाय आंहा हेलौ आइया मा खोनाखैलाय आं दिनै सालिया दाउ बिमा बोरमा बिमा जाजोबलांबाय है हिनजाव नांलालै आंनो बिमा बुरैनो थासिगोन आयु माथो मोदैबो गवालै हे गसाइ बरबाद साला सोलालाय बहा थांखोब्रा हा मबाइल फैसाबो दं साला सैमा आंनि फैसाखौ सेस खालामजोब्बाय नोङो बेखौबो लगायना हरनि आं र' कल खालामनि हेलौ आं नोंनि बयफ्रेन्डनि लोगो बुंदों नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थानो दं आं दे खोन्थालाय बे बयफ्रेन्डआ साख्रिबो मावा जेबो खामानिबो मावा आरो उदां उदां बेरायना जाग्रा साला सैमाया बिदिसो होनबा बियो आरो बे फैसाखौ खावनासो हरदों बियो नोंनो मानसियानो सिखाव साइसखा दे दोनदो दे आंहा मेरला बयफ्रेन्ड दंखायो बे सासेया दिनैनिफ्राय बेजों जाबाय मा खासिर खुसिर खालामबाय थादों नोंलाय ओइ आसोल नोंखौ नागिरनो फैदोंमोन आं सनाखौनो फन खालामनि आं खनसे मा फनानो नाङाखैलै गैला आसोल हमला नोंनि फनखौ बियो थोद बुरबक मैयाल'सो एकाउन्ट आं 5,000 थाखा सोनानै हरदों सनाया आंखौ जोबोद अनखायोथ' दे हेलौ सना मा जादों मा खालामदों मानि नांगौ आयु मा इसेबां खाब्रां रावफ्रालाय नों आंखौ दिनैनिफ्राय कल दा खालामसै आरो नों भिखारिखौ आंनो नांला आंहा हेन्डसाम बयफ्रेन्ड दंखायो बेनिफ्राय आंनि फैसा माखासे लानायफोरालाय गैया दैमायाव गारहैजोब्बाय आङो दोनदो गुड बाय ओइ रथ'लै सना आयु दानबावबायसो सेस हिनजावबो थांबाय फैसा माखासेयाबो सेस आंला सेस आं दिनै लांता